हाय लोगोफोर आंनि यूट्यूब चेनेलाव आरो नोंथांमोनखौ फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटानो नोंथांमोननिसिम आरो मा तामाका आरो मजा आरोना नायनो मोजां जागोन आरोना बे भिडिअआ। सबसे हाइस मजा दिनैनि दिना आरोना। मा बुंबावनो आरोना जायफोर तामाका मोसानाय आरोना नोंथांमोना थान्दैलाव नायना मोनथिखाबाय जानांगौ आरोना। अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बे नटिफिकेसनखौबो अल प्रेसाव थुना ला। ओमफ्राय हायोबा लोगोफोरनो शेयार खालाम आरोना। ओमफ्राय आं बारा गोबाव बुंबाय थाला आरोना। थौदो होमबा नायलांसै आरोना। लेट्स गो स्टार्ट नाउ। हाय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। हाजासे शेयार खालाम आरोना मोजां मोनदोंब्ला। मोजां मोनाखैब्ला डिसलाइक खालामनानै गालांब्लाबो जेबो नङा आरोना। जायफोरा मोजां मोनदों बिथाङा नायदों आरोना। अब्ला माथो ना। ओमफ्राय आं बारा गोलाव बुंनो गोसो गैया। बेसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै नामा ना रायजोफोर। नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय, गुड नाइट।